लोंनांगौलै बुन्दु देहाफोरा थिग थायो। दे येस गोसाथार माथो गेदेर। गोसाखौनोथ' लोंनांगौब्रा। नै बुन्दु औ दा जाखां लोंखां औ मानसि बुनांगौ। जाय आंनि माल खावगोन औ बुन्दु बे मानसिखौ नैबे सिखायासो मिथिगौ। गेदेर माल माने थोद बुरबक लावथबा आंनि मा खावदों मिथियाखै नों? बेखौ नैबे सिखाजों बिनि बिगुर मोदोम हाख्लानानै सान्दुङाव साथा गुजिजों थुनानै फोरानगोन आं। दे लोंग्रो। औ बुन्दु होनांगौ। दे दानो थांखानो नामा बुन्दु गरम गरमनो? औ थांजायो बुन्दु थौ थांनांगौ। बेखौ दा लोंफैनोसै बुन्दु थाथ'दोंसै। जायो बुन्दु। दा एसे मानजिनानै एसे गरम जागोन ना दे बेखौ लोंग्रो। दे जायो। थौदो थौ बुन्दु होनांगौ इखौ। थाथों बेफोर थाथों हा थाथों। थाथों थौ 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 बुन्दु होआबालाय माथोब्रा। Woi, Ayo ayo Mas ya. बोरो आंना जाङिया? मा जाङिब्रा? मा गोदाव सोराव? मा जालाबायखोब्रा मा जाङि दावराव जाखो? आं खावाखैले सालथे। बे गोमानायखौ आं नोंनो खोन्थानो होननानैसो बेखौ लेंनो फैदोंमोन। बेयाव जों माबा माबि रायलायदोंमोन ना? नोंनो खावखाथारदोलै। नोङाबा माबोरै गोमानांगौ? नों थांनायावसो गोमाबाय बियो। सिखाखौ नाय सिखाखौ ना फंबाय? माथो होगोनसो। नों माबायदि मिथियो बिनि आखलखौ? मोजां नंखाया दा बेना आखला मोजां नोंखायाथ'। सिखावखा मानसियानो। एकदम सरथ्रआनो गाज्रि जादा। जाथियानो सिखावबा होनबाबो गाज्रि जाया नङा होमबा? नंगौ बिगुदा। बे थाफायाबो गाज्रिलै मोजां नंखाया। ओइ आहालाय मानि? सोरबा मा खावदों? आं जानला मोनलाखौ सुखुवालै। दावराव नङाले सालथेमोन। एकदम बिदा फंबाय गोजाजोब। दंबा नोंसिनावनो थांजागौमोन सालथे। एसे बेयावनो खोन्थाहैसिगौमोन आं। मोजाङै खोन्थाजोबखागौमोन। दंनायालाय एसे दंमोनलै। दंमोन ना? आं बालायलाङोलै नांला। थांजागोन जेबो नङा। नांला आं खोमालै। बायगौमोन ना। आं लिंनांला। बायगोन। मेरला फैसा दं आंनाव। टेनसन लानाङा नोङो। दे होमबालाय। औ सालथे होनबा जोंनावनो थांसै। औ थांनांगौ थौ खिन्थु मोजाङै खोन्थानांगोन दै। नङाबा सिखाया नायखा हले। ला नङा दै ला होगोन हा मिन्थिखा। फै मोनलोंमारसिगोन होनबा ना? लोंनांगौलै जाम्बालाय सिथा। थांनांगौ थौ। थांनांगौ थौ ओइ थांनांगौ। र' आंना सेन्देला थालांगोन। फै फैदो। मोजाङै सावरायनांगौ मोजाङै लोंनांगौ। फाल्थु फुल्थु गैया बेहाय। औ जाब जुब नङा बेयाव। नंगौथ' र'। Yes. मोजां ना? माबायदिब्रा? बरिया। नैबे आमोखाया जों मोजां मालखौल' लोंखायो। दे खोथाया जागायजाबायमोन नामा नोंथां? औ जागायजाबाय। आंनिबा दहायनो जागायजाबाय। रब्रा इसिबां आथुर खापसेखौनो लोंनो मोनाखै आं मिथिबायना।
गरदसेल' मोनलोंथारदों बेयावनो जागायनांगौ नामा आं मोजाङै सावरायनांगौ मोजाङै लोंनांगौ लोंनाय फाजिनो जागायलांबाय थानोसै ना मा बुङो? औ औ औ र'ब्रा खापसेखौथ' एसे लोंहोग्रोनो हो एसे आंनावबो सिंनिफ्राय बुंनो हादे बिदि जानांगोन ना एसे दम फैनांगोन लोंग्रो होमबा दे लों दे बिदिसो जानांगौ सेरेबफोरा बरिया गोसा लों लों बरिया लुलु लुलु लोंनांगौलै लोंनांगौ बुंदोंमोन है टेनसन लानाङा बेबायदिनो लोंनांगौ नों दाया आंनि माल खावना लांनायखौ होफैफिनाबा फन खालाम नोंदानाव मबाइल गैयाबा माबोरै फन खालामनांगौ होनलाय आखाइ खेवनानै हो मोख्राफोर सानथ्रिफोर टाइट मोसौफोर खेव हैद खालाय खेवलाय बालायलांबायलां एवदोब्रा नों उन्दैसिनखा बोरैथो खानायमोनब्रा है मबाइलाबो र' एथ' फिसा फैसा दंब्रा आंनाव बायथ'वाखैसो आङो थु मा नामनि दं बे लावथब लिरनाया मा जाखो लावथबा माथो रिसार्जआनो गैया मबाइलावलाय बे मोसौखौ मैया सोनो होदोंमोनलां लोंनानैसो फोजोबबाय नामा बेलाय नो थांसै आं गेदेर थांबाय हनै हनै थांबायसो फैफिनलाय मा मा माने नोंखौ नागारबा जाजानाय नङा ना आरे होबायसो माथो दासो मोनदों दहायनो थांखानोसै होनखादोंमोन ना आङो होखानोसै नामा बस र' बाराखौ नायबाय थाला आङो होख्लायसैयानो आङो मा गोदाव सोरावलै जेबो नङा एसे बेलेगसो सानदोंमोन आं फाग्ला नांदेरनाय रेनबक्स माथो नोंना लोगोआ देलै मा जाबाय थायो खोन्थाजोबदो मा खोन्थानो होनना फैनानै जोबलायलांसै फाग्ला औ खिन्थानांगौ खिन्थायाबा माथो दहायनो रायलायखानाय लांनायालाय आंनो लांदोंमोनलै खिन्थु आं खावाखैमोन आरो लांथ'दोसोमोन आङो होफैफिनगौमोन आं उनाव खावाखैमोन आदाया माहाजोनखा माथो लालाय नांला खोमा नंनायालाय नंगौ आरो मिसाखौ मा बुंनो नांला दे नों लादो होफैनांला बेफोरखौलाय मानोबाव जिखाबायबो एसे नोङा होमबा थगायजाबायलै बियो जाम्बाया बाद दि आहा मोनलोंबानो जायो बायबावदो खोमा एसे जाथारासै माथो खमथार जानाय मोनबाय आं नांलायला खोमा फैसा खुस्राबो लाबोखायाखै आं जाबाय फेनाय मोनबाय माथो नांबागौमोन आरोलै मोनबा एसे जासिगोन दे नोंसो माबा माल लांनायनि एसे होनांगौमोन बेफोरखौ रायलायथ'नांला माहाजोन मानसि
उनफ्राव जागोन बेफोरखौ रायलायथ'नांला दंनायालाय दं थेवबो दे जाबायलै एसेखौ लादो नोङो लानोसै होमबा सिन्था खालामनाङा नोंसोरो उनफ्राव होगोन आं नोंसिनो आंनोबो एसे हरखा एसे लालायबावनोसै होदोब्रा अननानैसो होबाय आं खिन्थु थांजासिगोन खोमा गासिबो गैला माथो औ गैलाबालाय माथ' गैलानोथ' बेखौ फोजोबदो दे फोजोबदो ओइ आं सिखारबायानो खिन्थु आं बारा थांसै। नेनो बायो सिखारबाय आं फै खिन्थु बेबारनिफ्राय बिदि नंला दै जानला मोनला नङा दै मानजा मोनगोन ओइ र' थादोलै ओइ जागोन नोंथां ओइ र'